नंगौ गाबोननिफ्राय मेट्रिक आनजाद जागोन आरो आं बे समावहाय बर' थुनलाइ आफादनि गोदानै सायख'जानाय गाहाय नेहाथारि हिसाबै गासैबो फरायसा फरायसुलि आरो बिथांमोननि जायफोरनाखि बिमा बिफा आं बिथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायखौ जासिहरदों। माने बेस्ट उइसेसखौ होदों जाहाथे फरायसाफ्रा मोजाङै आनजादाव होनो हायो आरो बिमा बिफाया जाहाथे मोजां जोथोन लानानै गथ' गथायखौ आनजादसालिसिम दैथायहरनो हायो बेखौ मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसेनो जोंनि मानिजाथाव गेदेमा फोरोंगिरि बिथांमोननिसिमबो जिहेतु बिथांमोनाबो दायित्व दङ बे समाव गासैबो दायित्वखौ जाहाथे बिथांमोना आफा आनान गसाइनि अननायाव मोजां मोजां मावफुंनो हायो बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। आरो जों मिथिगौ जे फरायसाफ्रा जोंनि सम्पद, फरायसाफ्रा जोंनि सम्पति। आं बेखायनो गासैबो फरायसा फरायसुलिफोरखौ गोरलैयै लायालासिनो आनजादखौ एसे सिरियास भाबै लानानै जाहाथे बिथांमोना आनजादखौ लिरो आरो बिथांमोननि बे आनजादनि गेजेरजोंनो जिहेतु बिथांमोना गावनि जिउखौ दानो हायो, जोंनि समाजनि साफा साफा सम्पद जानो हायो, जोंनि रायजोनि जोंनि हादरनि सम्पद जानो हायो, बेखौ जोङो दिनैनिफ्रायनो जोङो साखाफारा जानांगोन। स्टेप बाय स्टेप जिहेतु फरायसा होनना बुङोब्ला जोंनि देयार इज नो एनि सर्टकाट वे। दा बेखायनो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा आगानफ्रामबो दिनै मोनसे आगान बियो मेट्रिक आनजादा मोनसे आगान, बेनि उनाव आरो फैबाय थानाय गोलाव लामा हान्थिनांगोन बिथांमोना। आं बेनिखायनो गोसो गोरबोनि जोंनि गाहाम हामलायनायखौ फरायसाफोरनो बावहरबाय, आइ आफा बिथांमोननो बावहरदों, मानिजाथाव गेदेमा फोरोंगिरि गासैबो बिथांमोननोबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों।